যে বিজেপি এবং আইপিএফ ডিসিনিয়ার ত্রিপুরা রাজ্য সরকার ফ্যামিলি 6 বছরানি চলি দङ 6 বছরানি চলি दङ जा जों दा नुखानायदि बिशेष खालाय जों 2019 जे सि बिपुलानो केपनि फेमिलि आबोना आन्दोलन जखन सिनि ত্রিপুরাসो जतन ত্রিপুরাसो बुकुंबारा आन्दोलन फाइन थांकिनि सिनि बुकुंबारा सिलायखौ जाका आबो जों डाइरेक्टलि नुगो जे बिजेपिनि हुकुमदारि बेनि सिन पाब्लिक माने सिन ত্রিপুরাसो सिलायखौमोन বিশেষ खालाय आबाहाय बर्न तिनि सिनि पश्चिम त्रिपुरा आसना जेमन लोकसभाव सिनि बिप्लब कुमार देवनो प्रार्थी जाका बेखौ जों जारा ত্রিপুরাসা होनना अमन मेसेज होना मुसङो जों बाहागे बनो बिसास खालायनाय जेराव बनो जों बुदनाय जों बनो जेमन नायदि जेमन 2018 15,000 चाकरि सिनि जेमन बेकार जुबक जुबकफोरनो 15,000 चाकरि नाइन बरक जे फेमल मुंबाय सरकार फेमिलि जागल नुखा जेमन सिनि जे सीए बिनो बरक दाबि खालायदि फैका पास एड खालायनाय थातने जों प्रोटेक्ट खालायका आबो सिनि बरन थानाय सिलायखौ मोजागल जे निनि बिसास खालाय एम्बुलेंस गारि बिथांफोरबो आरो बुटक खालायजाखा बेखौ बिसेस खालाय दिनै जे समाव दं 2018 तेब्रे आईपीएफ এবং বিজেপি सरकार तब ओंखारो ट्रिपल जुगनि थाखाय बिसेस खालाय त्रिपुरा मथा एन्ड বিজেপি এবং आईपीएफ टी ओंखौ जागा जेमन सिनि त्रिपुरा सरन कक सावने नेशनल पार्टी सिनि जारा आंजलि खायथों माने त्रिपुरा सरन फालमा हिनु जाक थांगा ओंखौ जों दाबो जारा जनगणबो नाय दङ जेमन ओ जे लोकसभाव বিজেপি ने एराउन्ड जे एकटा शिकार नाय दाबो बिसेस खालाय जों जे नुक जागा सिनि जम्बुजला जे महकुमा हायो सब डिविजन जे डेभलपमेन्ट जेमन थानाय 25 बोसोर रानिं दाव 835 चलि दङ आबन जागा जों दाबो जों बिसेस खालाय नुक जागा ताम सिन जम्बुजला पुरा अन्धकार मुखेव जों खालाय दङ बिसेस खालाय जों तामनि रास्ता हन्दी दै हिन्दी ओपेन नुक जागा दङ कुनु डेभलपमेन्ट करे एकटा बर सबका साथ सबका विकास मंगो सिमी निनि बुट बेंक हाय खालाय दङ बिसेस खालाय जों दाबो उथानाय 11 तारिख मार्च नि ओ जागा बर एकटा लोकसभा एकटा बुट बेंक खायना केतामो सीएन कार्यकारी खायनो बर लागु खालाय खिबिरका गो जागा त ত্রিপুরাসर मन आवाज खालाय दङ जे बिसेस खालाय जों सक जारा मथा खालाय दङ र सिनि माथानि बासा गाबथाय सुबिदा दं जाखाबता ओ बिप्लब बासा नि हगे केस आजा ग्यां माहिं खाता बिप्लब देवनो तांगै जों बुट नाना बुट रियां नाना सिनि बरकना आरो गुलि कगै बुथारका बिनि नेतृत्वे बहाफोर मुख्यमंत्री दं ओंखाय ताबो अ जागा सोंबोनो हाय बुट ना खालाय दं ओंखाय ताइकाय सर सादाय खालायो जों तिनि बरकनो हमहाय खालायनाय अरय परै खालायनाय गुलिरि सिबुथानाय गांके जों ताबो बनो बुट मादासा जाया आबुन बागै आं एलकानि बरकनो ओ एलकानि बरकनो आं कयनानि मुसुंगो जे हमहाय बरनो जों बुट गांके सिनि आगामी दिनाव